Hello guys, खुलुमबाय बे आंनि मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। स' आङो लामायाव बेरायनो फैदों आरोना। दिनै सानसेनि ब्लगखौ लानानै फैलायबाय आं। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय इन्टारेस्ट मोनो नायलांबाय थादो। थोदो। ओइ आंना फिसाया लामायाव माबायदि गेलेदों। था बाबा था होनदो। लामा बानायगासिनो दं आरोना बैयावहाय। बेखौ नायनो नागिरदों जोङो दैसा जाजोंहाय। थोदो बाबा थौ। थोदो। था होनद'। बाबा। थौ लामा नायनि थौ। थौ था थाबाय थौ। हासुजोबलायबाय नोङो। जोंना दैसानि गियाना सि दोननो हाया सियाराव नै ओमफ्राय गावनि जाग्रा बानायदों नालाय आङो बेखौ बिदों। र' जागोन ना बार'। udah tak doni apa tak doni tahan deh kok बेखौ जाजोबो दैसाया बाव सामसथाम दं आरोना सेरेलेक्स माबा गमनि बानायनाय ओमफ्राय बेखौ सामसथाम होननानै दै गुदुंजों लगायदों आङो आमथानो गेले गेले जाजोबो ना ओमफ्राय नै सिखौ मा हाल खालामजोबखो नायजाला दा बिराद गाज्रि बे हेल' गाइस खुलुमबाय जों दैसा आरो मनजुलि बिमा फिसानि चेनेलाव खुलुमबाय हेल' गाइस खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ लोगोसे नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय दैसायाबो नै खाजा जानानै खुगाया मेंख'जोब हेल' गाइस दे बाबा आयौ फोथा थुलायलायदों दैसाया फोथाखौनो थुनो हाला आरोना गावसो सिखौ गावनाव थुनानै लायो खुगाया फुगार बाबा खुगाया मावजिया बोरो बाबा नायदो लक्ष्मिया फंबायखौ मा हालोद खालामदों नुबाय स्रि दलद थालायबावसो बेबो नुदों सिनस्रि साबाय बे गुंखुखुनो लाबोनायखौथ' उनाव Sudah banana. News 10. Gap. Bidiनो गेले जाजोबो ओमफ्राय नै जोंना मेंखरामा दासो सिखारदों बयबो खयथा जाखो टाइमा 8था जालायलांबाय 9:30 दासो सिखारनानै थांखु जादों खिनोसै बे बेबायदि सान्थि दं सोरबा दिस्ट आंहा ना लाखिनानै लाथा संनानै जालायबाय आरोना ओमफ्राय मैया मेंख' ओंख्रि संनायाबो दंमोन नै लाथानो ना बिदैया बिराद नैबे ना बिदै माने आङो ना ग्रेभिसो संदोंमोन आरोना ओमफ्राय दा ओंख्रिया माजों जानो साननानै एसे दोननोसै सानदों आइमोनबो गैया माबायावसो थांदों क'क्राझाराव थांदों दाहायसो फैगोन मैयानो थांदों आरोना जाबायलै बेबो जानोसै ओमफ्राय जोंना नै मेंख'आ बिराद मावथि जादों आरोना बुंनाय फुजा होनो नागिरदों मेंख'आहाय जोंना ओमफ्राय आङो थसब लामदों लेब लामबाय सनाफोर बायह्रायावहाय मानोना बहुद गोजांदों दिनैहाय ओंखायनो लामबाय सान्दुंजों लिं गैयामोन नालाय दिनै सान्दुंजों लें खालामबाय आरोना कम्बलखौहाय ओमफ्राय जोंना मेंख'आ फुजा होनो नागिरदों फुजाबो खयथा होनो नागिरदों ना खयथा जाखो टाइमा 10था जाबाय नै 10था 16 जाबाय आइ मावथि 10था 16 सोर फुजा होफेरखो ओमफ्राय जोंहा राजाया उन्दुबाय आरोना सनाफोर जोंहानि दैसाया उन्दुबाय सासे बङाइयाव थांनो होनदोंमोनलै फनखौ नुवाखै दाबो 12थासो नुदोंमोन 11था ओंखायनो लेट खालामबाय आं स्टेनावनो खोनासो मबाइलखौ साइलेन्टल' दोनो बेयो सब समाय साइलेन्ट बुजिया आं संनायखौ जादों आंनाव गोथावसो जादों आरे
लामा बानायगासिनो दङ अन्थाइ होदों अन्थाइ बाला सिसि ब्लक जाबसिगोन खोमा लामायाबो ससेल' जाहैदों बै टट'सिमल' जाहैदों लामायाबो टट' थानायसिम लरार ना मा ललारजों होख्रेमगासिनो आरोना थांनो लिंदों फाइनावहाय फैदा अबाव थांसै फै दिदिजों फै अबाव थांसै वाव ए थाङानो न'आव थाङानो अबाव थांसै फैद' अबाव थांनो हाबा अबाव थांनो थौ अबाव थांनो हाबा kundige durabe abai tata tata fैदो अबाव थांसै फैदो जोंहाबो अबाव थांसै फै आबा फैदो अबाव थांसै फै टाटा फैदो अबाव थांनो थौ अबाव थांनो थौ बुम फैगौ अबाव थांनो थौ थाङाबा फैदो अबाव थांसै फै दिदिजों